Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा YouTube चेनेलावहाय नुनो मोनगोन आरो बेयाव जों सोर सोरखौहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बेफोरखौ मिथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा मिथिंगा ब्लग्स YouTube चेनेलनि आन्दारावहाय आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामगोन मिथिंगा बर' बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथिंगा बर' बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथां सानैखौहाय। आरो बे मिउजिक भिडिअनि मेकआप आरो करिय'ग्राफखौ खालामदों मानब्लाबलि ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांनि बावैसो खुलिनाय JNV पिक्चार YouTube चेनेलावबो गोदान मोनसे बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर फुजि बसुमतारी आरो मिथिंगा बर' बिथांमोननि आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर बिनिनो शुटिंनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो मेथाइखौ खोनासंना माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।